Không paham. Actually, जों दिनै आरो लामा कासलायमानि ओंखाय जों साइमानाव कम बरक जे जों परिवै दंमोन स्कुलाव आबो रमान स्क्रिप्ट बाय जों सिरिया ताई दिनै गय रगबो जों बांला स्क्रिप्ट बाय नुबागै जबो जों डिमान्ड खायो जे अ टेक्स्ट बुक ताई एग्जाम क्वेश्चन पेपर ताई आंसर शीट आबो जतन रमान स्क्रिप्ट बाय सिरिनानै इंथु ताई नेर क्वेश्चन पेपर आव जतन रमान स्क्रिप्ट बाय नानै इंथु आउन बागै जों दिनै स्टुडेंट्स रक ताई टीएसएफ नि मेंबर्स और फायै जों दिनै लामा कासलायखिया जुदिनो गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट कोन कायसे एश्योरेंस रिया दिनै बिसिङाव हंगा जोंबो तंनाय दिनैबो तंनाय खानाबो तंनाय हरबो तंनाय आबो हायके वानसुगै फैलेजा अब जों दाबो हाथाय कतर सादुपारा चम्पक नगर जोंथ' साइबार जाय थांनानै गोबां स्टुडेन्ट दङ रमान स्क्रिप्ट बाय আজি थांनाय एग्जामाव बाक्सा जागा तो स्टुडेन्ट्स रक सिलिया थिंनो बांला बाय किसे मिसे परिमानो हायपानो सैनानै नेने आरो गोबां मा बांला बाय गोबां मा बांला बाय सैनानै गोबां मा बेदाल फायो रमान स्क्रिप्ट बाय सिमा हाय स्राय आरो बाक्सा नों जेसेबां क्वेश्चन परिमाफोर सैमाया मैक्सिमाम किन्तु दाबो आजि सीबीएसई रगो इंग्लिश बैकग्राउंड स्टूडेंट्स बां बर' बांला परि सिमाया नों रमान स्क्रिप्ट बाय सैनायाबो बांला बर' बुजियाखा बायके सैनाबा ओंखाय जों थांनायाव नुखा आरो थांनायाव नुमाने बागै जों आबोनो स्टेप ना हारिजों दिनै अबहाय स्ट्राइक खायनानै बाध्य मांखा केसा बेखौ उराम सीबीएसई बोर्ड मार्केट डेपुटेशन लाइट दङ आरो थांनाय सालाव जे केसा बेखौ प्रब्लेम खालामनानै सिंगो आबो उनसिनाय बुस्थां एग्जाम रमान स्क्रिप्ट बाय सैजाखै माने आकबतांनि गरि खाताखौ नादि आबोनो जों गवर्नमेंट बा त्रिपुरा बोर्ड दङ जों डेपुटेशन दङ त्रिपुरा बोर्ड जों डेपुटेशन आसका रखा 2-3 बছর डेपुटेशन रखा आ कागज दिनै
स्पेशल सेक्रेटारियेट बा एडुकेशन सेक्रेटारियेटआव कागज सगैया जों चाइटोङै नायखा चेरिबो नायखा आ कागज टिभिएस बुटनो 3-4 बছर खालायै सगै दंहा ओंखाय जों थांनाय नुखोना जों टिभिएस बुट न तालार लायखा हर जरा दंलायखा बोलो जों दा जेन थांगा चिफ सेक्रेटारियेटआव थाङै जों सोङैखा आरो बसाखा स्पेशल सेक्रेटारियेट साखा चिनारो कुन कागज सगैया त्रिपुरा बुटनि ना त्रिपुरा बुटन नाबो कागज को साइटों ना चिनि डिमांड्स रक जे जों डिमांड्स रक कागज माने कुन काइसाबनो सेक्रेटारियेट अफिस सगैया Sabut nor beje tini o indefinite period ni kage je তোমার স্কিম না সামনে যে কোন সাইট মানে ও বন bo model ni o je tawn rok be baksake o bon ni चिनारो तो गोबांमा जों TSF दङ स्टुडेन्टस दङ ताइ चिनि गोबांमा अर्गानाइजेशन NGOs ताइ जोंनि त्रिपुरा मथानि YTF रक दङ TISF रक जों सापर्ट खाइ दङ ओंखाय स्पेशली तो स्टुडेन्टस बांनो tini ni o चम्पकनगर मनफट खुमुलुं मान्दाइ निनारो सादुपारानि आबहाय गोबांमा दागानि फायजा तेव फाइ दङ स्टुडेन्टस रक बिसोर बांखा ताबुक तो अरो एप्रॉक्स 800,000 आबहाय एप्रॉक्स फाइ दङ तेव चिनि स्टुडेन्टस रक ini sinong kisur आंखौ आन मुं प्रभात देवरमा सदरिस डिविजनल प्रेसिडेंट